हेलौ लोगोफोर खनसेबाव आंनि चेनेलाव बरायबावबाय माने बियो जोङो क'क्राझार टु माने बाक्सा फैफिननायनि भिडिअ बियो आं एसेबां इदि लाजोबलायासै भिडिअखौ माने गोलाव जायो नालाय ओमफ्राय जोङो प्रग्रामाथ' 1:30 ना बिदिनो जादों ओमफ्राय बिदिनो दुगै लुबाय जों 3थासो जाहादों ओमफ्राय उन्दुखायाखिसैनो 3ता माने 2:30 इदि ओमफ्राय उन्दुखायाखिसै नालाय ओमफ्राय बिदिनो जोङो फुंनि बिदिनो 4:40 इदियाव स्टेसन मोनफैदों आरोना ओमफ्राय जोङो 4:00 बेसेबा ना 5:00 बेसेबानि ट्रेनजों फैदों आरोना टाटा बाय बाय क'क्राझार झावतान गारना थांनो मोननाय नङा आंखौ नों सना दा टाइमाहाय जाहैदों 4:50 ओमफ्राय जों माने दिनै हरावहाय माने उन्दुखायाखैसैमोन आरोना प्रग्रामानो 2:30 2:30 जाखादों ओमफ्रायो जों उन्दुखायाखैसैमोन ओमफ्राय आधा घन्टा ओरैनो उन्दुदों ओमफ्राय दा 4:30 सिखारफिनखाबाय ओमफ्राय दा नै डाइरेक्ट क'क्राझार स्टेसनाव फैखाबाय आं भिडिअ बानायलाबाय थायाखिसै बिथांमोना गासिबो कम्पानियाव थांजोबसिगोन आं बेंगलरियाव थांनोसै नों बेंगलरावसो चकलेट कम्पानि बिथांमोना बिराद चकलेटखौ ओरैबायदि ग्रामाव सोगोन मा पेपारनियाव थांगोन नों चकलेटआ कम्पानियाव मा कम्पानियाव बबा बिथाङा नोंसोरलाय बबाव थानो नागिरदों न'आव बबि नङा ada king बेरेफुंजानि जोङो याव ट्रेन गाखोफैबायलै माने ओरैबायदि एक्साइटेड आरो ना फार्स्ट टाइम फैलाव आंखौ खिनोसो ओंखारदों रेलवे स्टेसनाव खिनोबो मोनफेराखै आं दिनैसिम खिनायदो दा माथो लामायावनो गलां माथो लथा लानानै माबायावनो जयैनो आं ओरैसो थांगोन होननानै मोनगासिनो माखौबा गिसि बिहाबा नायनायलाय जानला मोनला नोंजोंनो नै अभी हम लोग खर में जा रही है जेनेरिकआ बे जाया मालाय बे पार्सनेल दाननाय गोसोबादि उन्दुलांनोबो हानायनि नालाय गाखोफेरा नालाय बेफोर जायगा लाजो सानाय खालि मोनफैबायना सिखारगोन दे आं ट्रेन गाखोलायदों दिनै फार्स्ट टाइम नङा सेकेन्ड टाइम सायावबो गाखो सोरबा सायाव गाखो सोरबा गासिबो जिउ टाइम
गारना थांनो बादोंमोन क'क्राझारनि समायना समायना सिखोलाखौ आंखौ नायहरबाय थायोमोन खानाय थंब्रे ब्रे लालायनाया लामाया मोजां नङालै हाब्रु गोजा बानलु सुदा हाब्रु गोजा लामाया लामाखौ दाबो फाक्कानि बानाय नै लोगोफोर क'क्राझाराव दाख्लैबो फैखांबाय जेनियाखौ लोगो हमनानै IPSL गेम नायनो फैनायाव बाट लोगो मोनासै ओमफ्राय नै आरो खनसेबाव फैबावदोंमोन जेनियाखौ लोगो मोनगौबा होननानै गैया बे बारावबो जेनियाया माने बिबयसजोंसो एसे बेलेग बेलेग खोनादों आं नै बिथाङाबो बिबयसखौ बिराद मा होनो स्पेसियेलि क्रासमोननो बिनि ओमफ्राय मा होनो बे जिनियानो खालामजोब्बाय जेनिया ना जिनिया जों सानैजों माने दा बिराद दुखु आरो ना माने आमाइनि फिसाजो ओमफ्राय आं आमाइनि फिसाला दे ज' सल' खननायसै एबार जोंहा हेल' लोगोफोर जों दा बङाइगाव बारबोबाय ओमफ्राय माने ओरैबायदि उन्दुबोबाय नै बिथाङा ओमफ्राय जों दा मोनहैसिगोनानो बारा गोबाव गैला टिहुआव ओंखारगोन टिहुनिफ्राय आरो मा होनो बास लानानै थांगासिनो आरोना बास लानानै स' उन्दुलांगासिनो नै बारखौ Wow, beautiful. So लोगोफोर आं मोनसे बाथ्रा नोंसोरनि सिगाङाव बुंनो नागिरदों माने ट्रेन सायावनो आरोना माने आंनि चेनेला माने आंनि पार्सनेल मोनसे इउटिउब चेनेल दं बियो 1K साबसक्राइब जाबाय आरोना दिनैनि समाव माने बिराद गोबाव लाबाय 1K साबसक्राइब जानोनो माने मा बुंनो आरोना सिख्लाफोरनि खुलिबा दानो साननैयावनो 1K जायो बाट सेंग्राफोरनिया बिदि नङा जायो सेंग्राफोरनाबो थेवब्लाबो आं इसिबां बिदि भिडिअ सिरियास लाबा नालाय ओंखायनो स' आंनि 1K साबसक्राइबार लोगो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ जासिबाय आरोना बे समावहाय स' थेंक इउ स' माच 1K साबसक्राइब खालामना होनायनि थाखाय माने गोसोआव प्राउड फिल खालामहोबाय स' बेनि थाखाय थेंक इउ स' टिहु मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय दा बासजों थांगोन आरोना बास ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नायानो मोजांसिन जासिगोन बायदि मोनबाय आं माने मेंजोब्बाय देहाया स' टिहु मोनफैबाय ओमफ्राय बास स्टेन्डसिम थांसै ना मा होनो ब्र' बाय बाय उननि भिडिअआव लोगो मोनगोन नै लोगोफोर ओमफ्राय दा जों मा होनो बेटारि गारि गाखोलायबाय आरो ना ओमफ्राय बिराद मोजां मोनदों बेटारि गाखोनानै बिथांमोनाबो बिराद मोजां मोनदों जानांगौ आं बिथांमोनखौ खावलायदों दायो मोजां मोनगोन होननानै नै दायो जोङो बास गाखोलायबाय बिराद मोजां मोनबाय गाखोनानैहाय माने क'क्राझार नांदेरबोबाय एसे ना मा होनो एसे क'क्राझारनि जाहांदों सोलोंबाय जोंबो माने बिसिनिखौहाय ओरैबायदि गोदै खोनाय नालाय ओमफ्राय जोंनिखौबो गोदै खोनाखै होननानै जों सोलोंबाय ना मा होनो क'क्राझारिनि